बर' हारिनि जि नंगुबै आरो ट्रेडिशनेलि जिखिनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय जिखिनि जोंनि माने फुड आइटेम आरो कालचारेल ड्रेसजों लोब्बा थानाय सिगाङावबो मोनजिथाम आयदानि सायाव जों GI मोनबाय आरो मैया GI अथ'रिटिया फोसावनाय बायदि जोङो मोनदाइन आरोबाव टटेल दायो 21 जानोसै बेयो बर' हारिनि थाखाय इन्डियानि थाखाय खेबसेनो मोन 21 13 आरो 8 21 आइटेमनि सायाव GI मोननाया खाफालनि बाथ्रा आरो गोग्गाथाव बाथ्रा आरो बे बाराव जोङो अनला ओंख्रिजों लोगोसे आर'नाइ जोंनि जि मोनसे माहारिनि सिनायथि आरो जेरावबो वर्ल्ड वाइड दिनै आर'नाइया एक्सेप्टेड जाबाय नारजि नाफाम जों जोंनि खाद्य आरो जौ गोरान जौ गिसि माखासे बेयाव आइटेम जोङो नुदों बे बिथिङाव बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद एबसु जोङो मदद होदोंमोन BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा गावनो माखासे इनिशियेटिभ लादों BTR काउन्सिलनिफ्राय लोगोसेनो बे GIखौ एप्लाइ खालामनायाव माखासे कमिटि तयार खालामनाय जादोंमोन बे कमिटिनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों GI अथ'रिटिखौ आं साबायखर बावदों आरो दिनैनि उननिफ्राय बेखौ जोङो कमार्शियेलाइजेसन बा गुबुन गुबुन बिथिङाव बर' हारिनि जे आइडेन्टिटि आरो रिकगनिसनखौ जोङो एस्टाब्लिश खालामनो थाखाय बे आइटेमखौ बुयोब्ला बहा मोनो सोर बाहायो आरो बियो बिलं टु हुम बेजे जोंनि जाबाय जेरै गंगनायाखौ गुबुना बाहायबाय थादोंमोन दा गंगनाया बर'नि हिसाबै रिकगनिसन मोनबाय बेखौ रावबो खावनोबो हाला बेखौ रावबो लांनोबो हाला आरो गुबुना जोंनि होननानैबो क्लेम खालामनो हानाय रावहाबो दिनै अधिकार गैला बे बर'नि पियर जाबाय आरो बियो मोनसे दिनै वर्ल्ड वाइड एक्सेप्टेड मोनसे रिकगनिसन मोनबाय बेनि थाखाय आङो बर' हारिनि बे मोनसे गोग्गाथावना आरो प्राउड मोमेन्टआव बयखौबो आङो साबायखर बावदों आरो आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन